কিছু রুম নখা খুব বাজে পরিষ্কার খাইছে গিয়া আপনি উপলগ মানা অরণি যে সুইপারनि অভাব सोंनायनाय जों रेजिस्टार खालामखा अनेक टिचारानो समय मतो फाया যারা समय मतो फाया टिचारनि बिरुद्धे जों करा एक्शन जानाय जाय फांसुं आबो सिनि नंगौ तारपर जों आरो ताके नखा एनेक्स माबो दे एनेक्स नुबैखा खुद जे इंचार्ज हेडमास्टर बनि जे सुप्रेम मिटिं खायने अब कुसुक लासिमा सिंसा को स्टाफ रलाय बुसुराव बां अर स्टाफ आरो तो 19 जननि बिसिङाव आरो 19 19 नि बिसिङाव 15 आइसु माने 15 द गुरे सबायना ताइ उला फाइदोंता बा जार कारणे ताबो पिउनर हरनाय जों रेजिस्टार खालामखा जों 11 नि परे फाइजा गरो जेतु 11 परे सिग्नेचार मालिया आउन बागै जों आउन बागै सोना हानाय आमने एडिसि हापांगो जे इयामान मा यागले तीन दे फास ओ ते जे रुंगनंनो बिस खाय रुंगनंगो तीन फास ता अन्य स्कुल तो थाङै दङ अमाहाय के गोबां स्कुलाव अमाहाय रेगुलार टिचार इरेगुलार स्टुडेन्ट रबिका आबुनाव बाहायकै जों तुमान ताबु टिचार्स ताइ स्टाफ रक माने बं स्टाफ रक सह तारपरे चिनि एसएमसी कमिटि ताइ चिनि आईएस कमिटि रक बाय चिनि चिनि एमटीएम रक तो बिनाय चिनि कैसा सेमिनार केने अमाहाय के जों चलि दं हांकाय जों जे ताव जे दुनाम नेका भागीदार दङ थानाय बोसोरनि जे सिनि स्टुडेन्ट रक रेजाल्ट खालिया माने उपलब्ध ताव कारो अबनो सेत्रय नायजानाय एबं जों अबनो बाहायके समाधान खालामनाय आबनो सुवा सुबाय रुंनक निमुं के सर अमोखा कम्पनि एकाडेमि अब चिनि तिप्रासानि बिसिङाव अमनो एकमात्र एडिसि एलाकानि रुंनक कटर एबं अर हाइएस्ट स्टुडेन्ट बासनो गोबां टिचार शर्टेज जों साइमानो खायफानो शर्टेज बिसिङावनो जारा टिचार दंनाय रक समय मतो फाइके खामु थानाय फ्राइडे सालर नक मिथि खाना अब क्लियर खाइजानाय आ दिनाव बाहायनो क्लासआव टिचार करे टिचार प्राय अनेक जगह एबसेंट अब बेलायखौनो हामिया अब काम सानाय बाताय आर एटेंडेंस जगले खुलगो नाय मान यागलो तामो आं ता खुलगनाय याखौ आं पिउनो रिंनाय दा एडिशनल पिउ रखायनाय बा खुलगनाय अच्छा